मानगोनां हबु मन्थ्रि दा बावैसो इउपिपिएलआव हाबहैनाय बिथां हबु मन्थ्रिया बुंदों दिनैनि समा नांलाय खमलायनि सम नङा, लाजिनायनि सम नङा, खौसे जानायनि सम। थासारिया बेखौ थिनदों होननानै। मा दिनैनि थासारियाल' खौसे जानो थिनदोंमोन नामा? बै समाव बर' थुनलाइ आफाद, बर'नि मैखोम आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद, स्वयं बिनिफ्राय प्रमद बर' बिथाङाबो बुहुमनि बर'फोर खौसे जा होननानै स्ल'गान होबोदोंमोन। बयखौबो खौसे जानो खावलायबोदोंमोन। जों गादब जानाय, नासयजानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय खौसे जानांगौ होननानै बुंबोदोंमोन। होमबा बै थासारिनि थिननाय नङामोन नामा? बै समा खौसे जानायनि सम नङामोन नामा? दिनैनियाल' राजखान्थियारि गावनि लाबालाब गोदोनानै थानानै दासो सिखांफिननो प्लेटफर्म मोननाय, लामा मोननायखाय दिनैनि समा खौसे जानायनि सम, लाजिनायनि सम नङा, थासारिनि थिननायाव होननानै बिथां हबु मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ बुंदों। स' बेनि सोमोन्दै दिनै क्लियार भिडिअ क्लिप्स होनानै सावरायगोन। स' अब्ला नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ ससे नायग्रोदो। आरो बिसायख'थिनि बोथोर बहाय जिखिनि मोनसे परिबेस जानानै दङ, बहायथ' जेननाय देरहानायनि खोथा रायलायनांगौ गैला। एलायन्स जिथु एनडिए केन्डिडेट इउपिपिएलनिफ्राय 100% जिथु भटखौ होगोन, एजिपिनिफ्राय होगोन, बिजेपिनि थाखाबाय। गतिके बहाय दिलीप शइकिया मानगोनां बिथाङा बिजेपिनि जि केन्डिडेट, बे गोबां लाख भटआव बिथाङा देरहागोन। आं मोनसेल' खोथा खावलायलांनो लुबैदों नोंथांमोननि गेजेरजों, जोंनि जिसिबां बिदा फंबायफोर दङ, दिनै जोंहा खौसे जाथारनानै ज' जानायनि समा जोंखौ थिनबाय। बेखौ जों लेट खालामनो नाङा। उसुबिदा मोननाय बा गाज्रि मोननाय, लाजिनायनि खोथा गैया। आङो इउपिपिएल दोलोआव फैनायनि खारना जाहैबाय सोरखौबा गाज्रि मोननाय, दुखु मोननायजों नङा। बे समयनि दाबि, समा जोंखौ खौसे जानो थिनथारबाय। गतिके जायफोर मोननै खोथा सिन्था खालामदों, थांजायो थांजाया, आं खावलायनो लुबैदों जे गुरैयैनो बयबो जोङो फै। बहाय जोङो मुक्त भाबै, उदां भाबै थालायनानै जोङो खामानि मावनो हायो, खामानि मावगोन। आरो भबिष्यतखौ जों बोरैहाय गोजोर खालामनो, जोंनि आद्रा जोंनि हाबाफारिफोरखौ जों बोरैहाय जोंनि जौगानायनि खामानिखौ लांनो, बेखौ जोङो जयैनो जोङो ज' थालायनानै सिन्तानि प्रयजन जाबाय। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। धर्म बिभाजन खरा, हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान, जाति बिभाजन खरा, हाम्प्रदाय बिभाजन खरा, पलिटिक्स कुनि कुरिसे। बै समाव चन्दन ब्रह्म बिथाङा जाति, धोरोम आरो हारि माहारिनि गेजेराव बोखावनानै राजनिति खालामग्रा होननानै दोखो दोखो बिजेपिखौ रायबोदों, बुंबोदोंमोन। नाथाय दिनैनि समा गावखौ थिनबायनो खौसे जानानै एनडिएनो भट होनो। अब्ला बहा थांखो? अब्ला ससे भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोदो। আসল কাৰণটো হ'ল তেখেতে যেটো কৰিব বিচাৰিছে হিন্দু মুছলমানৰ পলিটিক্স, সেই হিন্দু মুছলমানৰ পলিটিক্সত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সহযোগ নকৰাৰ কাৰণে হঠাৎ তেখেতে আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক বিয়া পাইছে। জীৱনত আমি তেনেকুৱা জাতি বিভাজন, ভাষা বিভাজন, ধৰ্ম বিভাজন কৰি পেলাই ৰাজনীতি কৰাটো আমি কেতিয়াও মানি ল'ব নোৱাৰোঁ। আমি কেতিয়াও মানি ল'ব নোৱাৰিম। गाज्रिनि लब, थाखानि लबाव नोंथाङा थाङाखैब्ला दिनै मानो बिपिएफजों थाखानानै बिपिएफनि गायसनगिरि, बिटिसिनि जन्मदाता दैदेनगिरि जानानै नोंथाङा बिपिएफखौ मानो नागारखो? प्रश्नआ समनि थासारि। बबे समा बर' रायजो राजाफोरखौ सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव होग्लुंनाय, सावग्लुंनाय, हालाय हाफाय खालामग्लुंनाय जाफेरखो? भारतबर्षर कोनटू कन्स्टिट्यूशनत এনেকুৱা লিখা আছে হবু মন্ত্রী সাহেব যে এটা জাতির উপরত শান্তি চুক্তি করার পিছতে অত্যাচার করা, গন্ডগোল করা, এটেক করা, इभेक्शन करा कोनटू कन्स्टिट्यूशनत लेखा আছে? दिनै नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानो चन्दन ब्रह्म हबु मन्थ्रिनि सायाव कमेन्ट्स खालामबानो जाबाय।
आरो बिथांखौ आङो बुंखादों फैबाय थानाय लकसभायाव बिथाङा बुंदों फुरा 100% देरहाखाबाय बिजेपिआ सापर्ट बै समाव होनबाय हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां सीएमखौ बिथाङा मन्त्रि मनलानि पावारा एसेबो खम बारा नङा होननानै हेमन्त बिश्व शर्मार कारणे आरो आमार कारणे पावार टु समान बेखौ बिथाङा बुंबोनानै फैदों नाथाय दिनै मा थांखो जिग' इउपिपिएल खौ बिजेपिखौ बिथाङा बुंबोबाय आरो दिनै बेयावनो भट होनो बिथाङा थिनफैबाय अब्ला रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय भिडिअखौ सेकेन्डआव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गोजोन्थों।